जोबथा फबबाय बा जोबथा बिदाय होबाय नै फबगासिनो दङ आयं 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 आंखौ सिनायबाय नै आं फैदों दावहार फैदों नै थांसिगोन मानसिया थांसिगोन आयं जिउ हगारनोसै साइजखौ नायोबा माने जिउ थांसिगोन बायदि नुयो आरो थांगोन बायदि जिउ थांबाय गैला नै माथो खालामबावनो नङा होमबा जोंनि मोखाङावनो जोङो देग देग थांनायखौ नुबाय आरो रायलाय मोजां रायलाय नायनो लुगैदोंमोन बियो रायलायनो लुगैदोंमोन नायस्रालांबाय नै लोगोफोर दा आयंआ नै जिउ हगारबाय 1:22 मिनिट जादोंमोन 1था सम जादों आरो टाइमा आं दा बेखौनो बुंनो सानो दा आंनि मोनसे फिसा आरज इसोरा बेखौ सोरगोआव गोजोन दोनथोंसै आरो जों बयबो थाङा होनना मोनथिखाया थाङा होनबाबो गखाया नङा होनबा इसोरानो हरदों इसोरा लांफिनो सम बायदि जों बयबो बे बुहुमखौ नागारनानै थांनांगोन आरो जोङो हानि मोदोमा जों हाजोंनो गोरोबफिननांगोन उफाय गैया माथो खालामनो नङा होमबा दा आं बेखौ मेम'रि हिसाबै दोनबाय जाहाथे बियो जुग जुग थायो आरो नुबाय थायो आरो बेंफार दामग्रा लोगोबो नायफैदों नै आगोल बेंफार दामामोन नालाय टिमाव दंफायोमोन दा नायफैदों आरो लोगोआ